फेग्रा मुवा आयेन बेरेखा बाहायनायनि सोमोन्दै आरो आथिखालनि बर' समाजनि गोहोमनि सायाव सानसेनि जथुमाजों सांग्रांथि हाबाफारि लायो। चिरां जिल्लानि इन्टारडिनोमिनेसन कमिटिनि बानजायनायाव ड्राग्स आरो फेग्रा मुवा आयेन बेरेखा बाहायनायनि सोमोन्दै सुबुंखान्थियारि सोरखारनि सायाव समाज बेरेखा हाबाफोरखौ फोजोबस्रांनायाव सुबुं थान्दैनि बिफाव बेफोरबायदि आयदाखौ लानानै सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो चिरां जिल्ला 2 नं थुक्राझार बेप्टिस्ट गिर्जायाव। बे हाबाफारियाव आलासि लिंनानै लाबोयो लेक्सारार प्रिन्सिपाल WTC कर्डिनेटर वर्ल्ड भिजन अफ इन्डिया रेभारेन्ड आमस हमस्त, मिस्टार अनुपम रहित बिटिआरनि EM रन्जित बसुमतारी, APCC आफादगिरि गर्जन मुसाहारि, ADC चिरां रिंखां मुसाहारि, BBCA प्रेसिडेन्ट एनस कुमार बसुमतारी, BELC राइट रेभारेन्ड बिशप इसाहाक मुसाहारिजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोर। खुंफुं आफादनि चिफ कनभेनर मिस्टार पारमल बसुमतारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायोदि दानि समाजनि थासारियाव नुनो मोननाय दानि उन्दै लाइमोनफोर देरबोनाय फरायफुनाय लाइमोनफोरा ड्राग्स आरो फेग्रा मुवा बाहायनानै नस्थ जानो हमदों। बेखौ नोजोर बोनानै मोनसे जोंनि गोसोआव फैदों लाइमोनफोरखौ लिंथुमनानै सांग्रांथि होनायनि फोरोंनो बियो एसेब्लाबो जाफुंगोन होननानै फोरमायो। दिनैनि बे हाबाफारिखौ जोङो मोनसे गोथौ सिन्था खालामनानै लानाय जादों। मानो होनना बुङोब्ला दानि समाजनि थासारियाव जोङो नुनो मोनो दानि उन्दै लाइमोनफोर देरबोनाय जाय फरायफुनाय बिथांमोना दिनै मोनसे नैबे इलिसिट साबस्टेन्स बाहायनायाव बहुद जोंनि समाजा नस्थ जानानै दङ। मानो होननानै बुङोब्ला जोङो नुयो समाजखौ जुदि मोजां फारसे दैदेनलांनांगौब्ला समाजखौ डिसिप्लिन भाबै दैदेनलांनांगौब्ला गासैबो जोंनि देरबोनाय उन्दै जोहोलाव सिख्लाफोरनि सायावसो जोङो सोनारजोबो। जोङो समाजखौ ओरैनो सायाव सान्थि नांगौ होननानै जोङो बेखौ मोननो थाङा। मानो होननानै बुङोब्ला जेब्ला जोंनि समाजनि फाउन्डेसना थिग जाया अब्लासिमहालागै जोङो बेखौहाय समाजनि मोजां थासारिखौ जोङो मोननो हाया। दा बेनिखायनो जोंनि बे जेनेरेसना बहुद जोंनि समाजाव सिनस्रि। दा बेखौ नोजोर बोनानै जोङो मोनसे जोंनि माइन्डआव स्ट्राइक जादों, जोङो साननो गोनां जादों दिनै जोंनि समाजा मा लाइनजों थांगासिनो दं, सोरखौ लानानै जोङो मोजां समाज, सोरखौ लानानै जोङो माहारि जोङो दानो नागिरदों। दा बेखौ जोङो नोजोर बोनानै ओरैबायदि सानदों जोङो मोनसेसो 100आवहाय 100 हायाब्लाबो 10-20% समाजनि थाखाय जों माबा मोनसे बिहोमा होनो हागोन नामा। बे सावरायलायनायनि गेजेरजों जोङो बे सावरायलायनायाव ओरैबायदि जोङो लादों जायफोरखौ जोङो सेलेक्ट खालामदों बेयावहाय ग्रेजुवेट अनवार्ड गासैबो मानसिफ्रा बेयावहाय दङ आरो जाय मानसिफ्रा समाजावहाय दायथ' लानानै दङ जाहाथे बिसोरनो समाजनि साफा एजेन्ट जानो हायो। आं दहाय होनदों 100आव 100% हायाब्लाबो एटलिस्ट 10-20% जुदि जोङो फोसाबनो हायोब्ला निस्सय जोङो बिफा नों 10% बै 10% बबेबा ससियेल एजेन्सिया 10% जुदि बिदि मावलायलायोब्ला निस्सय जोङो इउनाइटेडलि बे प्रब्लेमनिफ्राय जोङो खारग'गोन। मानो होनब्ला बेखौ जोङो गोथौयै दा सावरायलायनानै मोनबाय, जोङो बेयावहाय गासैखौबो जोङो समाजनि स्टेक हल्डारफोरखौ जोङो इनभल्भ खालामदों। बेयाव जोंहा पुलिस बिफाननिफ्राय जोंहा दङमोन आरो ल' बिफाननिफ्राय जोंहा दङ, पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभनिफ्राय दङ, जोंहा एडमिनिस्ट्रेसननिफ्राय दङ। दा बेनिफ्राय जोङो गासै सावरायलायनानै बेखौ बुजिबाय, मोनथिबाय जोङो बेखौहाय होबथानांगौब्ला मोनसे पुलिस बिफाना बेखौ हारसिं हाया, मोनसे धोरोमारि संगठना बेखौ हारसिं हाया, मोनसे बेखौहाय एडमिनिस्ट्रेसन साइडनिफ्राय हाया। बेखौ जयै खौसेयै मावोब्लासो जों बेखौ होबथानो हागोन। मानो होननानै बुङोब्ला बेखौ जोङो स्पेसियलिस्टनिफ्राय हमनो हाबाय ड्राग्सआ मोनसे बियो ड्राग्स एडिक्सना मोनसे बियो डिजिस बेमार होनोब्ला जोंहा बेखौ सोखानोबो हानाय जोंहा राहा दङ। दा सोखानो हानायनि राहायानो बेनो जाबाय, बेनि मेडिसिनानो जाबाय दिनै समाज। जोङो बबेबा पुलिस, बबेबा आयेन, बबेबा प्रसासननि सायाव सोनारनानै जाया। बेनि मेडिसिना जों साफ्रोमहाबो दङ। जेब्ला जोङो बेखौ गासैबो बेबो आंनि दायथ' बेबो आंनि दायथ' होननानै सानो अट'मेटिकेलि निस्सय जों बे मोनसे गिख्रंथाव दानि थासारिनिफ्राय
जाय थासारिखौ गिनानै गासैबो साननो गोनां समाजनि नोगोरारिफ्रा दिनै एसेब्लाबो माने बिसिनि खर'आव नांदों। दा जोंनि दिनैनि बे कनक्लेभ लानायाबो बिनि सायाव ड्राग्स एडिक्सननि सायाव जोङो सावरायमेल लानायाबो बे थांखिजोंनो लानाय जादों, जाहाथे जोङो एसेब्लाबो जोंनि बे एरियायाव चिरां डिस्ट्रिक्टजों लोगोसे बे मेसेजखौ जोङो जेनेबा इन्टायार बिटिसि, इन्टायार आसाम, इन्टायार इन्डिया जेन' जोङो बेखौ होनो हायो। बिनि गेजेरजों जोङो आसा खालामदों एसेब्लाबो माबा मोनसे जोङो समाजाव बिनि गेजेरजों मेसेजखौ हरनो हागोन होननानैहाय जेरै जोङो नैबेखौ प्रग्रामखौ लानाय जादों। गुबुनफोर धोरोमनि आफादफोरखौ मा खालामनो सानो बेफोरबायदि हाबाफारिखौ लानाया बेसेबां गोनांथि आरो गासैबो जोङो बेनि गेजेरजों बेखौनो बुंगोन, गासैबो धोरोमारि गौथुमखौनो होन, गासै धोरोमारि आफादखौनो होन, जोङो बिनि सायाव जोङो दिनै साननाया बहुद गोनां। मानो होनना बुङोब्ला जों दिनैबो बे धोरोमारिनि गेजेरजों लादों। बिनि जाहैबाय जोङो मोनसे कमन प्लेटफर्म जोङो बिनिफ्राय जोङो लाजेननाय जादों। बियो फार्स्ट इनिसियेटिभ फ्लेगशिपफोर बायदि जेनेबा इन्टारडिनोमिनेसन जोङो चिरां डिस्ट्रिक्टआव बेखौ जोङो बिनि सायाव सावरायनाय जादों। दा जोङो बिनि खारनानो जाहैबाय जोङो मोनसे कमन प्लेटफर्म जोङो नागिरनानै नैबेखौ जोङो मोनदों। निस्सय जोङो बेखौनो खावलायगोन गासैबो धोरोमारि आफादफ्रा, धोरोमफ्रा बेखौ लानाया मोजां। समजों लोगोसे माखासे खामानिफोरखौबो जोङो एसे गुबुन गुबुन धोरोमै जोङो सिन्था खालामनांगौ जायो। बेनिखायनो आं बेखौनो बुंनो लुबैदों, समजों लोगोसे मुगाजों लोगोसे जोंनि लाइमोनफोरनि थासारिखौ नायनानै जोङो बेबायदि मोनसे गोथौयै सावरायलायनानै जयेन्ट हेन्डलि, आं दहायनो होनबाय जोङो मोनसे धोरोमारि संगठना बेखौ हाया, मोनसे एडमिनिस्ट्रेसननिफ्राय बेखौ हाया, जयै जोङो जेब्ला बेखौ नाजागोन निस्सय अब्ला जोङो एसेब्लाबो बेखौ जोङो कन्ट्रलाव लाबोनो हागोन होननानै आङो मिजिंथिनाय दङ।